आं खावलायगोन बर्तमान मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननाय इउपिपिएल राजखान्थि दोलोआव गासैबो रायजो राजाया जाहाथे लैहोर फैनानै बाहागो लाफैयो जायफ्रा एसे सम लादों साननो आरो बुजिनो बिथांमोनखौ आं खावलायो बे फैगौ पार्लियामेन्ट इलेक्शननि सिगां जुदि रायजो राजाफ्रा लैहोर फैनानै बाहागो लाफैयो बियो साबसिन जायो मानो होनोब्ला जोङो 10 बोसोर जिहेतु साम्प्रदायिक राजनीति होनो जायखौ कमिउनेल पलिटिक्स होनो हिरा सरनिया एबा नब सरनियाया कमिउनेल पलिटिक्स हुदाफोरखौ नस्थ' खालामदों नाथाय दिनै बेखौ जे जोंनि देशनि प्रधानमन्त्री मानव गेदेर नरेन्द्र मोदी आसामनि मानव गेदेर गाहाय मन्त्री एबा मुख्यमन्त्री मानव गेदेर डक्टर हिमन्त बिश्व शर्मा मानगोनां बिथां एनडिए हिसाबै इउपिपिएलनि पार्टी केन्डिडेट एबा बिजाथिखौ एनडिएआ दिनैहाय समर्थन होबाय बेयो जोंनि थाखाय बिराद गिदिर खोथा आरो एबारनिफ्राय बे जाथि बोखावनानै राजनीति खालामनाय एबा हिरा सरनियानि बायदि नब सरनियानि बायदि कमिउनेल पलिटिक्स खालामनाया एबाराव जोबफैबाय बेनिखायनो रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावमोननिसिम आङो मोनसे आंनिफ्राय बार्ता एबा फोसावनाय एबा खौराङाव हरनो सानदों बे समखौ जोङो मोनसे सनानि सम एबा गोल्डेन माने टाइम होननानै जों बेखौ लानाया मोजां सनालि हुजुग हिसाबै जों लानाया मोजां खारन बियो प्रयजनथारमोन बर' अना बर' होननाया विभिन्न खेत्रआव बियो मोनसे क्षतिकारक जोंनि थाखाय बिराद मोनसे गाज्रिमोन बेखौ दिनै एनडिएआ गसंथानानै इउपिपिएल दोलोनि केन्डिडेटखौ देरहाहोनानै बे समखौ दिनै फोजोबनाय जाबाय बे समखौ जोङो सुजुग हिसाबै जों लानो बेखौ खावलायो सार नोंथाङा बिपिएल दाजेननायनि गोबां फान्दायो एबा गोबां बिहोमा दं नोंथांनि गेजेर नोंथांखौ नागारबाय एबा नोंथांखौ माखासे मिडिया एबा सोर चन्द्र होननानै बिथांमोना माबायदि बिथांमोना आं हारसिंल' बानायाखै खस्थ'आ रायजो राजा बयबो खालामदों बै समाव बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा दा बेवहाय बिपिएफनि लिडार हिसाबै मानव गेदेर आफादगिरि हाग्रामा मानगोनां बिथाङा मा बुंदों बुङाखै सम आंबो खोनादों बिनि फिननाय होनांगौ होननानै आं साना खारन आइ आफा रायजो राजाया नुदों मिथिदों आं सोरबाया सोर बिनि उत्तर होनांगौ आं होननानै साना आं मोनसे खोथाखौ बुजियो जे माहारिनि थाखाय खौसेथिया प्रथम गिबिसिना जाहैबाय जोंनि खौसेथि खारन बे खौसेथियासो जोंखौ गसंथा होदों बड'फाया बुंलांदों डिभाइडेड वी फल इउनाइटेड वी स्टेन्ड बे मन्त्रखौ जों मालाबाबो बावलाङा गतिके बुंलायनाय नांलायनाय रायनाय बांसावनाय बे मायाव खामानियाव नाङो बेखौथ' खामानिनि जिनिस नङा गतिके नांलायनाय खमलायनाय गाज्रि मुं सोलायनाय बेफोरखौ जों बावनांसिगौ आरो जों माखौ जोंनि जेनेरेसननो जों मा फोरोंनांगौ जोंनि गथ' गथायनो फंबाय बिनानावनो जों मा फोरोंनो नागिरदों जोंनि फंबाय बिनानावखौ जुदि मानसि खालामनांगौ गोजौआव लांनांगौ बिसोरनि साननाय हनाय बेबहार फाथियाबो थिग जानांगौ होमब्ला जों जुदि सिनियर जानानै गाज्रि खोथा नांलायनाय खमलायनाय जोंनि बर' रावाव जेखौ गालखाब गैयै होनना बुङो बेथ' समायलाना दिनैनि दिनाव बेखौ नांथारला जोङो खौसेथि अनलायनाय जोङो बेखौ नोंथाङा दहाय स्पिचआव बुंदोंदि सायख'थियाव केलकुलेसन खालामनाय बियो मालाबा मिलिया थांनाय 2022 मायथाइयावबो एमपि मोजां जागाय प्रेजेन्टआ माबायदि जागोन आं बुंनायखौथ' नोंसोर बियो बास्तब खारन जोङो साब्रै बर' माहारि हिसाबै बिजाथिमोन जोंना जेन'बा सानसुमादा रन्जित शेखर मुसाहारि सार मानव गेदेर उरखावग्रा ब्रह्म आं बिपिएफनिफ्राय साब्रैजों जों जेसेबां भट मोनदों बे भटखौ जुदि जों ज' खालामनानै नायो हिरा सरनिया बेखौ बिट खालामनानै 2.5 लाखनि बांसिन मार्जिनाव देरहादों
होमबा जोङो नाय ज' जाजोबनानै सिंगेल केन्डिडेट खालामबाबो दिनैनि दिनाव बे सम्भब नंगौना नङा बेखायनो आं बुंदों जे एनडिएआ दिनै इउपिपिएलनि केन्डिडेट एबा बिजाथिखौ समर्थन होदों बे बिराद जोंनि थाखाय गिदिर खोथा बेखौ जों मोनसे अपरचुनिटि गल्डेन अपरचुनिटि हिसाबै जों लानांगौ प्रेक्टिकेला बे आरो ओंखायनो बुंदों आङो समयनि दाबि जों समखौ बुजिनांगौ थेंक इउ